बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। फैगौ 7 जुलाइनिफ्राय 17 जुलाइसिम इउएसए आव खुंजानो गोनां वर्ल्ड गेम्सआव बर'नि फिसा सानमा ब्रह्मआ भारतनि जानानै वुसु गेलेगोन। क'क्राझार जिल्लानि हालादल गामिनि थागिबि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला सानमा ब्रह्मआ भारतनि जानानै गिबि खेब इउएसए आव खुंजानो गोनां वर्ल्ड गेम्सआव वुसु गेलेनो खाबु मोननाया भारतजों लोगोसे बर' हारियाव गोग्गानाय लाबोदों। सानमा ब्रह्मनि मोनसेनि उनाव मोनसे वुसु गेलेनानै जाफुंसारनायखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिथोन बादियै क'क्राझार जिल्ला कमिटि इउपिपिएल दोलोआ सानमा ब्रह्मनि न'आव थांनानै सोला लाहैनायजों लोगोसे 40,000 राङारि अनसुंथाइ होयो। मैया बाक्सा जिल्लानि रुपहि माइना बाजार खुस्राथारि गामिनि देबा खिरखातारिनि बिसि पदमि खिरखातारिया हरखाबै माइ दुब्लियाव ना गुरनो थांनायाव सानजौफुनि 2 रिंगासो समाव सारअन्थाइ गावनानै अबथिरायै जिउ गोमायो। दुखुनांथाव बाथ्रा, बिथांजोनि 2 बोसोरनि फिसाज्ला थालांदों आरो बिथांनि जिउ गोमानायाव नखरनि आरो गामिनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। सारअन्थाइ गावना जिउ गोमानाय दुखुथिया नखराव 22 नं कक्लाबारि बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि मन्टु बर' बिथाङा थांनानै खौरां लाहैदों। फैलाव बसुमतारी फारसे स्टाब्ला। मैया बर'नि फिस्ला फावखुंगुर फैलाव बसुमतारीया कक्लाबारियाव इउपिपिएल दोलोनि उफ्रा बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैनानै इउपिपिएल दोलोखौ मरेल सापर्ट होफैनायनि सायाव बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर हायना मुलि बर' सावथुनाव दाब्लानि फाव खालामनाय दाब्ला बिथांनि फिनजाथाय। फैलाव बसुमतारीया इउपिपिएलखौ मरेल सापर्ट खालामबाबो जेबो गोहोम खोलैया। बिथांखौ बर' समाजाव मिथिखागौ एसे थाखा फैसानि लब दं मानसिया। थांनाय बिपिएफ सरकारनि समाव गोबां बिपिएफनि एमसिएलए, एमएलए मन्थ्रि बिसोरनाव थाङै थाङै फैसा बिख्ल'ना लाबोदोंमोन। बिनि फिल्म शुटिंनि केमेराफोरखौबो बायना होदोंमोन। बिथाङा दा बिपिएफ सरकार गैयिलाय ओरैहाय जालायबाय रां मोनगोन होनना आरो फिन बिपिएफआ पावाराव फैब्ला फैफिनलायगोन। फैलाव बसुमतारीया सासे बैथा गैयि नाव। बिक्रम दैमारिनि बेरफुसार बिबुंथि। प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ दिल्लीयाव लोगो हमनाया सैथो। हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'खौ जयै खामानि मावजानो लुबैनाय बिटिसि ठिकादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि बेरफुसार बिबुंथि। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ दिल्लीयाव लोगो हमनानै जों खौसे जानांगौ होननाया सैथो, नाथाय गुवाहाटीयाव सोरबा सासे हाइ प्रफाइल मानसिया ज' जानायखौ होबथादों एबा हुमखि होदों। सा 6नि अनगा गासिबो एमसिएलएफ्रा हाग्रामाजों दं होनना बुंनायाबो सैथो होनना फोरमायो। बे बाथ्राया थारैनो सैथोमारब्ला बियो साननो गोनां बाथ्रा। दिनै हाग्रामा आरो प्रमद बर'आ खौसे जायैया सोरनिबा आखाइ एबा सोरनिबा हुमखियाव खौसे जानो हायाखै नामा, बियो मोनसे गेदेर सोंथि। बारग' एनडिपिडि हारिमुनि बिबुंथि। रन्जन दैमारि बिथांनि केसखौ गोजौ बिजिरसालियाव चेलेन्ज खालामफिनदों आरो गोजौ बिजिरसालियाव बिजिरगासिनो दङ। बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारिया उदां जानो हाबाय होनना प्रमद बर'नि बुंनायनि सायाव दि हारिमु बिथाङा बुंबावो दि बिथाङा सासे मिसुलिया मानसि, बिथांबादि थगायनो रोंग्रा मानसि नङा। प्रमद बर' बायदिया जोंफोरबायदिनि खाथियाव गसंनो समाया मिसुलिया मानसि हिसाबै बिथाङा सरकारनि जानानै जाबायदि खामानि मावनांगौमोन, जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिपिफोरखौ उदां खालामनांगौनि थाखाय जि खामानि मावनांगौमोन, दिनैसिमबो बेफोरनि सायाव खामानि मावनायखौ नुनो मोनाखै आरो सहायबो खालामाखै। नाथाय बिथांमोना बिटिसिआवबो आरो रायजोआवबो खुंथाय सरकारजों एलायन्सआव दङ हिसाबै बिथांमोना जेलनिफ्राय बख'नो थाखाय सरकारखौ खावलायनो एबा नारसिननो हायोमोन। नाथाय गोरोबथानि गेजेरजों उदां जानांगौ बेथ' एकर्डआवनो लिरनाय गैया। बिटिआर सुक्तिया एनडिपिआ लिरनाय दफाफोर नङा। एनडिपिआ सुक्ति खालामनो नागिरनाय दफाफोराव जेनेरेल एमनेस्टि, रायजोआ समाधान दङमोन। बिनि गेजेरजों रन्जन दैमारिजों जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिपि बिथांमोनखौ उदां जानांगौनि दाबि खालामनाय दङमोन। बारग' एनडिपिफोरा थांनाय 2019 मायथाइयाव गुवाहाटीयाव जोबथा खेबनि थाखाय भारत सरकारजों सावरायदोंमोन। बै सावरायनायाव भारत सरकारा बर' हारिनो एनडिपिजों मोनसे मोजां एकर्ड खालामनानै होनो नागिरदोंमोन। बै एकर्डआव बर'नि आलादा रेजिमेन्ट थागौमोन, हम पावार, फाइनान्स पावार थागौमोन। बेबादि मोजां गोरोबथा खालामनो नागिरदोंमोन, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बे गासैखौबो प्रमद बर'आ बारसननानै भारत सरकार, आसाम सरकारनि आथिं गदियाव आथिं गंग्लायनानै गासै बर' हारिनि जि संग्राम, बे गासैखौबो फाननानै प्रमद बर'आ बे गोरोबथाखौ खालामदों, जायनि थाखाय बे सुक्तिनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरा रंजानो हायाखै एबा गोजोननाय गैया होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।